आबादनि हाय खालायनो जों थे खायनो हाय महादेव बारि हातिवा फाइ सकबाय खा जों तो नुगै मानखना दुर्गा चमनिवा बुबाग्रा सेकांना फाइ सकबाय जा फियाबा आरो लेंला माने यागुलो बुबाग्रा अरब फाइनानि कक दङ फियाबा बुबाग आरो बो हायनो लुकुरक बेलायनो खालगो नासिंला जा फियाबा नरं नुगै मानखना आनि उनकुलगो लुकुरक बेलायनो खालगो नासिंलाय तंलाय माने बुबाग्रा बाय मालान्यानि हाय कबा बुबाग्रानो नायनानि हिनै लुकुरक बेलायनो वातैनो वातै हिनावै बुबाग्रानो नायनानि मुसुं जागै लुकुरक खालगो नासिंला जा आबाय खायनो आं माब्लेटि सानो तरक तरक कयना आयांगो थाङै लुकुरक बाय तामनि बागै बरक अर आसो खालगो नासिंलाय तंलायख्या आबनबो सालायनायनि बागै आं जाय तंनाय माब्लेटि सानो आं तरक तरक कय अबननो आयांगो थाङै कक सालायनायनि बागै लुकुरक बाय आबाय खायनो जों नुगैबो मानखना दुर्गा चमनिवा बुबाग्रा फाइ सकमा लगे लगेनो लुकुरक बेलायनो तंथकजाक लुकुरक बेलायनो तंथकजाक फियाबा अ जागा बाहायनो वातैनो वातै हिनावै बुबाग्रानो नासिंलाय तंलाय माने लुकुरक जों मामप्लिबो नुगै मानखा तरक तरक फाइ अ जागानि लुकुरक बाय कक सालायनायनि बागै जों टिप्रि खरां हायनो हाय आचुगै तंया वातैनो वातै हिनावैनो जों अंखरि फायजा आबाय खायनो आं लुकुरक बाय तरक तरक कक सायनायनि बागै चातगै नायनाय मामप्लेटि सानो तरक तरक कय फिरना यांगो फायै आं कक सालायनायनि बागै मामप्लेटि सानो तरक तरक कयना यांगो फायै कक सालायनायनि बागै दारुनर अर तिनि तामनि बागै नासिंलाय तंलाय माने सिनि बुबागारा फाइनानि हिनावै जों नासिं दङ बुबाग्रा बाय नों वाइससोक मादा मालायख्या नखाताव गरग थांफोरो मिसिल रग इनके साकबाय थां बबाय मालायै बबा बेनि याग्रक मादा माराम खानों वाइससोक बबाय साकबाय थां नों मालायै बाहाय मा गया ओमफ्राय मिसिल रग थांफोर नखाता नों अ जागाव कयतानि सिमे आसुक फायमानि इयार जाया फुंनि सिमे फायमानि दा नों अर 11 सिम फायम जा इनके 11तानि सिमे ताबुक तो एकता काहे कावि तंखा फेबा ताबुक बुबाग्रा सकबायाको तावबो फायाखौ नासिं दङता इनके बुबाग्रा फायनाय हिनि नों बबा हाय मा तंजा खाताबुंनि नि खावा बुबाग्रा बाय मालान्यानि मुचुंगै मालाय नाम मुचुंगै हामजागै दङता आबाय खालायनो नरक खानायबो मानखना खापांनि ताखुकते बुकुकसं अर जागाव फाय 11तानि सिमे नासिं माने फियाबा ताबुक एकता काहाय तामै तंखा आबाय खालायनो आं तै खरकसा चिनि चाक्रान नाना न हन्नानि नाना बे कक सालायनायलेनो नाना नों अर ताम खायना बागै आजुगै तंखाय माने क्लाय जमा वाइ तंग हम थाइ मिंनि जों सरि बबाय कक सालायनायनि बागै आं जाय थका फियाबा सालाय मानालिया तरक तरक आं यांगो तैबो कयनाय माब्लेटि सानो कयनायनि बागै अर तै खरकसा नाना फाय मालाय फायका नाना नों अर तामनि बागै तिनि फायमानि जोंखाय जों राजाना हामजागय नायनानै फायौता नाना नोंला वाइससोक बुबाग्रा बाय मादा मालायख्या मालायाखौ दाबुकसे फायौ प्रथम नों कयतानि सिमे एमनो अर आसुक फायमानि तिनि आंखायता 10ता 10:30 रं जोंनो आसुक फाय इनके फेबा ताबो सकबायाको आबाय kana फाइ दङ बबा बुबाग्रा बा तरक तरक फायै बाथाक जाक बबा बाथाक माने यागल अर फायनाय नों तिनि बुबाग्रा बाय मालायनानि हिनि फायै बबा हायरक निनि खावा बबा हायरक तंथक मारक बबा हायके इंगि तंताबु जोंखाय चिनि राजा बाय मालाय माने चिनि हाबु बाग्रा बाय मालाय माने जों खुब बखाव तंथगै न मालायनानि हिनि फायका तंथगैनो बन नुंनानि हिनि फायका नुंना मुचुंगै फायका ता जों फियाबा मालायाको हायबा ता मालायनानि हिनि नों तिनि खामुसुंगै फायजाना मालायनानि हिनै आनि खाव जंगै फायजाकता बेलायखनो खापांनि ताखुकते बुकुकसं नरक खानाय मानखना अर चाक्रा रक बेलायनो 10ता हाय एकाबा 11तानि सिमी आचुगै बरक नासिं तंलाय माने फियागा बुबाग्रा ताबो सकबायाको आबाय क्लाइनो जों हायनो हायनो रनो जों आपडेट दै तंनाय जों जे बुबाग्रानो हामजाकनाय बुबाग्रा बाय मालायनाय मुसुंगै तंनाय रकनो जों नरनो फुनुंनानि हिनि अंखरि फायजाक त्रिपुरि खरां आबाय कानो माब्लेटि सानो तरक तरक कयनाय यांगो जों नरनो जों चयकारिनो आपडेट दै तंनाय आबो हाय क्लाइनो जों नरनो फुनुंनानि बागै जों बासावै फायपिजाक आबाय क्लाइनो आं माब्लेटि सानो कयनाय तरक तरक यांगो फायै फुनुंनानि बागै आबाय क्लाइनो बायनो रला अर तामनि बागै फाय आसुगै तंलाय मेनाव माहाय क्लाय खुमरक तिलायजा खायाकेबा जों बेलायनो चिनि कालचार बाय साजुक जा खायके नुगो तामनि बागै नर माहायके आसुगै फाल तंलाय मेनाव सुंटिनि राजा र फायनान नय सेमानय सुंटिनि र फाय मुरुगै तंग फायमानि गनो अंका बुबाग्राले अर वाइससोक अ हाति रग अ कामियाम चेरग फारा फायक्या फाय थांका खनाव सुंथाय फन नुगिया खबला नायनान ने फैलायगो नुगियाखौ अंका नुगियाखौ तिनि पुइला नरक ताबुक सकबायाको बुबाग्रा हायपेन दुर्गा चंमनि जरा फाय सकबायजा अंका ताबुक नरक अ जागा फाय ताबुक नरकनि खाव जों तिनि बबाय मालायनाय हिनि दा वान चुगै फायमानि ककलाय सुंटिनि बबाय मालायनान फायले गे मालाय यै थानान ने छुंरुगलाय तंलाय
abo khlain nung bo bahairok nangja khatini bubagra phainai hini khnawi sim bukhawane khlai phutin nangkha gete bona hamja khachung abai khlai abo khlaina belaina hambai baino no amo hai jungno kok kisa sa jorari sai khnar mani bagai terek terek khana hai jingte khoroksa tini dada bai phai malai phai piru kara dada nung tinoro tamni bagai phai sokpai mani आं सफायमानि दिनै जोंसिनि महादेव बाजार हाटियाव এই যে 46 सुरुमाव बाय इलेक्शन थां दङ सिगाङाव जंमारि फाइ दङ जों आरो बेलाय बेलाय लकुरक बुबाग्रानो नाइसिं दङ बुबाग्रानो बरक ओइसानि बुबाग्रानि साखामिया ब उनको जागो हस्पिटाल थांमानि बरकनि बुखा खामजाक दिनै बुबाग्रा फायनाय नय बनो लामसकनानि नय बनो लगेरिनानि हिनय इ लोको इ जे आमचाइनि महादेव बाजार हाटियाव जत नायसिंजाक ताबुक बुबाग्रा फायनानि हिनय कग्रिफं बुबाग्रा सफायनाय बबो साखामिया तुतुइनो तिब्रासानो बसंनो मुथांनानि हिनय कग्रिमानि मुथांनाय ब आसाख्लाय दङ सिनि आसास बिसास तिब्रासा जों 19 दफानि ताबुक थानसानो जत जागानो नुखा आं सारा तिरपुरानो सुदु इया इनको सिनि 46 सुरुमा सुदु या सारा तिरपुरानो से ब थानसानि मारियो जत थांजाक जों बेलाय अबनो जों बुबाग्रानि जेता जों वानसुकमानि अबनो जों नाहार दङ बुबाग्रा जोंनो मुथांनानि नै कग्रिमानि अबनो जों जत लगे मारियो जों oro rogo hati rogo pha ke bubagra waisasuk हे वैसासुक फायाको तिनी मा फायनाय हिनय जों सिनि हालाम कम्युनिटी आरो दङ बेबाक जों सिनि इ हाटि साइट जों उप सिनि कानेलाल हालामपारा जों बुमुं फारमानि सिनि इ पारानि बुमुंखाय कानेलाल हालामपारा आरो इ हाटियाव फायनाय हिनय कग्रिमानि अबनो जत सिनि हालाम रक जत फायजाक एकबारे सिनि यां तिब्रासाव फायजाक बरक फायजाकनाय जतनो abai klaina terek terek bubagra phai sokpai ka ma pleti sanai koinai bubagrani bubagra tabuk terek terek phai sokpai tongo bubagra norong nugobe man kana khapangni ta khuktai bukuk song bubagra terek terek sokpai lukurok bo haingi tong chungno no phunungnani bagai sa tongnai lukurok bo hai inglaja bubagra phaimani jaglo ma pleti sanai koinai terek terek phai phunungnani bagai bubagra no lamsungnani bagai belai no thanglai bubagra no lamsungnani bagai belai no lukurok tongthokjak abai klaina lukurok watinyo watai hinyawai bubagra no nainani bagai watinyo watai hinyawai borok sate hungoi ongkholai tongo abai klaina ang ma pleti sanai terek terek khlai phunungnani bagai koyo